So hello everyone, welcome back to new video guys. Finally दायो बुंनो थाङोबाथ' टाइमा एसे सर्ट बेनिखायनो नोंसोरनो दिनैनि भिडिअखौ एसे सर्टैनो बानायनानैसै सर्टबाबो आंनि हिसाबैबोथ' सर्टबाबो 2 मिनिटफोरा आंनि हिसाबैबोथ' जाखागोन ना जाखागोन बेसिकलि दायो बुंनो थांबाथाय आंना टाइमाथ' सर्ट नालाय बेनिखायनो आं एसे 2 मिनिटफोरा लासै भिडिअ बानायबाथाय मा जागोन नोंसोर बायसा बुंनो थांबाथाय मोजां जागोन ना बेनिखायनो आंनि हिसाबैथ' नोंसोरनि थाखायथ' मोजां जाखागोन जानांगौ थ' बिदिबा दिनैनि भिडिअखौ थाबैनो स्टार्ट खालामसै स' ओमफ्राय सिगांथ' आं दिनै हराव ओरैबायसा सिमां नुदोंदि माने अमा बुन्दा माने मासेबो माने बुन्दियानो गिदिर आरो ना बेनिखायनो ओरैबायसा जाबाय बि अमा बुन्दा मानेया ओरैबायसा सिमां नुदों सिमाङाव बिसोरखौ नुनानै गिलायलांदोंसो आं जोंथ' हाबा जायाखै दायो हाबाथ' जागोन जोङो सानसेबाबोथ' बोसोरनि उनावथ' गथ'फोरबो मोनगोन जोंखौथ' बाबा होनसिगोनलै आयै बोरै होनजागोनलै लासैसो फिसाजोआ बोरायद्रायनानै आबौ लिंदोंसै मालायनि सिगाङाव अमा बुन्दाखौ आं नैबे मानै अमा बुन्दाखौ नुदोंमोन सिमाङाव माने औवासो गोजा आरो ना बुंनो थाङोबाथ' ओरैबायसा सिमां नुदों आङो बि अमा बुन्दा मानिया ओरैबायसा नागिरगासिनो मायबा मायबि बुंनो थाङोबाथ' मा नागिरदों नोंसोरथ' बेखौ मिथिखाबाय जानांगौ आबो दा नै न'आवसो भिडिअ बानायदों दै बेनिखायनो एसे स्ल' बुंनो गोनां जादों आरो बे अमा बुन्दा मानिया ओरैबायसा मायबा मायबि नागिरबाय थादों बे मायबा मायबि जाबाय समझ आरो नोंसोर बुजिनानै मोनखाबाय जानांगौ आं खिन्थु ओरैबायसा गिदां सोरखौ सिमाङाव बाराद्राय जाबाय दे बेनिखायनो आं दायो बुंनो होनसै बिसोर अमा बुन्दा मानिया ओरैबायसादि माने गावसोर मा सानोबाथाय ओरैबायसा रागा जोंखां माने सोशल मीडिया में ऐसा आने से पहले हम जैसे को थोड़ा सा शर्म करो थोड़ा सा डर होना जोंफोरखौ एसे गिबानो जाबाय जोंखौ एसे नायनानै साननानै लाबानो जाबाय बाट जोंनियाथ' इसोरनाव दा मोनहैयाखैना माने भिडिअ'थ' जोंना दा इसोरनाव मोनहैथ'वानो खोमा बेनिखायनो नोंसोर चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौ अल सेल खालामना लाबानो जाबाय नोंसोराव माने सथि सिरिपखौसो बेनो आरोना नोंसोरनियाव उनाव बेनो जाबाय नोंसोर शेयार खालामना लाजोबना होबानो जाबाय जाहाथे बिसोरो अमा बुन्दा माने नुनानै जोंखौ एसे गियो आरोना आरो हा बेल' नङा बेजों लोगोसेनो आं नोंसोरनो आरोबाव अमा बुन्दा माने मोनसेसो आरोबाव भिडिअ खिन्थिबावनि जेबो लेथ्रा बुङाखैना नै खोनादोंना आं न'आव भिडिअ बानायना ओरैबायसा मिना बानायदों नोंसोरनि थाखायनो जायबो लाबथ' सोरबा आंखौ लेथ्रा बुंदों होननानै न'नि मानसिफोराबो बुंहरगासिनो नोंसोर सेलखौ साबस्क्राइब खालामनानै बे लाइकनखौ अल सेल खालामना लाबानो जाबाय दे आं बेबायसा मेनानै बानायगासिनो नोंसोरनि थाखायनो न'नि मानसिफोर माने एसेबाबो लेथ्रानै खोनासाबाबो माने बिदि बानायगासिनो आरोना आंनि मानसिफोराथ' आंखौ जावरखांबायानो बेनिखायनो नोंसोर सेलखौ साबस्क्राइब खालामनानै बे लाइकनखौ अल सेल खालामना लाबानो जाबाय बेसेबांबो जोगोलै बिमा बिफा दोङो जालायो मिथिखायोलै आं नोंखौ दानि सिख्लाफोरा बिदिनोखा बिमादों उन्दुदों रायलायनो हाया जाथिलायो दानो साख्रियावला फन हरबाला बिमाया उन्दुलांबाय रायलायजायो होनलायगोन बियो फनखौ मा होनदों अमा बुन्दा मानै नोंसोरखौथ' मा बुंबावनो आं दा बुंनोनो खुगायाव जेबो बाथ्रायानो गैला पाटो होमबाबो नोंसोरो मोननैसो बाथ्रा बुंनानै होलांनि आं दा न'आवसो भिडिअ बानायो नालाय नोंसोर ओरैबायसा मोनसे खामानि मावनानै लाबानो जाबाय ओरैबायसा खामानि माव नोंसोरो दा सरकारि जबबो गैया आयै गोसा गोसा बुंफ्ला जाबाय थादो दे नोंसोरो दा सरकारि जब गैया बेनिखायनो नोंसोरो ओरैबायसा खामानि मावनांगोन सोरखौबा किडनेप खालामनानै हाबा खालामना लादे एसे बुरि खानायफोरखौबो गथ' सानै साथाम गोनांखौबो होमबाना नोंसोरा टेनसन गैला आरो बेनो आरोना लास्ट चान्स नोंसोरना बेनो लास्ट चान्स बेखौ खालामबासो नोंसोरो हिन्जाव मोनसिगोन मा होनबाव नोंसोरखो थ' बिदिबा दिनै भिडिअ'थ' बेखिनियानो आइ हप कि नोंसोर दिनै भिडिअ'खौ एसेबा मोजां मोनो जानांगौ आरो मोजां मोनोबाथ' यार दासिमालासे मा खालामगासिनो भिडिअ'खौ दासिमालासे लाइक खालामाखैबा लाइक खालामना होबानो जाबाय आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौ अल अफ सेल खालामना लाबानो जाबाय बाखि मिलते जल्दी नेक्स्ट भिडिअ में तब तक के लिए गुड बाय।